ओंखारफादों थांफानोनो सानैबो दखानदार जानो रंजालायथारदों। ससमायाव खर' हमनानै लाबाय आं सेलफि। बाजादों फिसाजोआ थांगोन जों गराय फिसाजोंसो। गाखोबायबो नुमारदोंथ' गराय दाब्रायग्रा। लाजिलाय लाङोसोलां रखरा थांबायबो सिगांलांबाय लाखानाय जिउनि थांखिसिम। गुब्ला नुजाफैबाय आंनि गलायाव। सनाया बिदों चक्लेट होआखै आं बिनिखायनो जादों आसि। हजों दखानदारा थनगासिनो जि होनलायथारदों आंहा रोंखायो। दानिया फैबाय बेराय दिन्थिनो नागिरदों सनानो मैगं थाइगंनि आबादथिलि। बायसोदों दाब दाब हादरनिफ्राय फैनानै सुबुंफ्रा गावसोरनि उदै सुफुंग्रा मैगं थाइगं खालामहैगोननो ओंख्रि आरो भाजा। नायथिंबावबाय सनाया बुंदों बै आबैजों रायलायनो बिनिखायनो सेराव लाबोबाय आं रायज्लायनो थाखाय। रायज्लायदों बुंलायथारदों आबै आबै सना होनबावबाय देरथारबाय बियो। मा मैया मैया जादों बाजाराव बैसागुनि गुन्डुगल बेखौ होनो खान्थाल फिथाइ फानफैदों नैबे आमखायानो। नुनानै बुंदों नमस्कार जनायानो जा फिसायानो जा थाइसेयाव 50 रां जासिदोंमोन आं 20 रां नुवाखै आजावनायखौथ' बाद दोन नायख्लेंनानै जा खारलाङो होनांबाय 50 रां इस लाजि गुसु आजावफ्लालायदों। खम नङा आंबो 10 रां ब्रा ब्रा बिना लाफिनबाय। फानफैबावदों बैसागुनि बायदि रोखोमनि गोनांथि मुवा बेसाद गासिबखौबो नायगिदिंनानै लाबाय जासाबबाय आंनिया। बेजोंनो खालामहैनोसै मोसौ बैसागु बुंलायथारदों नै आंहाबो लाबाय हिनजावदो अनजासिगोनलै नों दखानावनो दोनथ'नोसै बाय बाय।